गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी नाजानाय आरो बिटिआर सरकारनि बानजायनायाव बड'लेण्ड हायुङारि ओनसोलाव गोदै जांख्रिथाय हाग्रानि बेरेनिफ्राय गोनोखोआरि आदबजों बेरे फिसिनायनि फोरोंथाय होनाय आरो आगजु राननाय फोरबोखौ खुंफुंदों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फरायसालिमा लांगोनानि मोखाङाव बिटिआर सरकारा हाग्रानि बेरेखौ गोनोखोआरि आदबजों माबोरै फिसिनानै रांखान्थियारि मुलाम्फा खालामनो हायो बेनि सायाव फोरमायनायजों लोगोसे बेरे फिसिग्रा बाक्सु आरो बेरे जोलैखौ गुबुन गुबुन जिल्लानि गासै 8टा सेल्फ हेल्प ग्रुप आरो एनजिअ हानजाफोरनो राननानै हरनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि जइन्ट सेक्रेटारि काम प्रजेक्ट अफिसार पामि ब्रह्म, प्रजेक्ट कोअर्डिनेटर काम नडेल अफिसार रिकुबुद्दिन आहमेद, जुनियर एसिस्टेन्ट सानकुन बरगयारी, सेनियर एसिस्टेन्ट रन्जित कुमार ब्रह्म आरो बेंटल फरायसालिमानि गोरायुं रन्जित कुमार नार्जारी बिथांमोनहा। फेरगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंआ भलिबल बादायनाय बानजायदों। फेरगाव जिल्ला इउपिपिएलनि 3 बोसोरारि सावराय जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै इउपिपिएल लाइमोन आफादा मोनबा ब्लक हानजानि बुलुर बादायनाय बानजायदों। बुधबार गामि बाथौ थानसालि लांगोनायाव बुलुर गेलेनाय बादायनायखौ बेखेवनानै होयो फेरगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन आफादनि आफादगिरि देरहासार बर' बिथाङा। चिराङाव आयेन बेरेखायै खावनानै लाबोनाय दंफां गंसेनि मोसौ गारि आरो 13 मोसौ मिथुन हमदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय फारौ भुटान सिमना रिपु रिजार्भ हाग्रा एबा साननैसोनि सिगां इभेक्सन खालामनाय अदालगुरि ओनसोलनि बैफोर गामिनिफ्राय गोबां बिबांनि आयेन बेरेखायै खावनानै लाबोनाय दंफांजों लोगोसे गंसेनि मोसौ गारि आरो 13थासो मोसौ मिथुन हमदों। गासै बेसेना खमैबो 20 लाखनिबो बारा जागोन होनना हाग्रा बिफाननि सासे मावथिया मिथिहोयो। हमनानै लाबोनाय दंफां मोसौ मिथुन आरो मोसौ गारिखौ सान्तिपुर हाग्रा बिफाननि मावख'आव दोनफैनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझारनि दतमायाव पिबिआइ दोलनि दोलारि सावरायमेल। चिरांनि एफेक्सन खालामनायनि सायाव पिबिआइआ बिजाथाय फोरमायदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ बेटारि गैयै रेमनि नेता होनना पिबिआइ दैदेनगिरि उमेश ब्रह्मआ बुंदों। चिरां जिल्लायाव जनजाति सुबुंफोरखौ होख्रांनाय जाथाया जोबोद लाजिथाव बाथ्रा जादों होनना पिबिआइ दैदेनगिरि ललित पेगुआ खौरां बिजोङाव बुंथिदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमायाव दिनै क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्ला पिबिआइ दोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंफुङो। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायै फारियै मिरु पिबिआइ दोलनि सोद्रोमा रबिन कुमार, रायजो पिबिआइ दोलनि आफादगिरि ललित पेगु, रायजो पिबिआइ दोलनि सोद्रोमा पबित्र बर' बिथांमोनहा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। डिमाकुसि बाथौ महासभाया बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। फेरगावनि सिङाव थानाय डिमाकुसि बिया बाथौ महासभानि खुंगा 30थि बोसोरारि सावराय जथुम्माखौ फैगौ 6 आरो 7 फेब्रुवारियाव खुंफुंनो लाहार फाहार खालामदों आरो बे साननैनि मेहेरगोनां बायदि हाबाफारियाव बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ लोब लोबै बाहागो लाफैनो गुवारै खावलायहरदों डिमाकुसि बिया बाथौ गौथुमनि आफादगिरि लगन बर', माइनाव आफादनि आफादगिरि आरो रायदाव आफादनि मासिगिरि रबिन्द्र बर'आ। बे सावराय जथुम्मायाव सिगारि बांला किलागुरि माइनाव फोथाराव किलागुरि दालाय बाथौ गौथुमनि हेफाजाबाव खुंफुंजागोन होनना मिथिनो मोन्दों। थुलुंगाथाव खौरां बर' आइजोफोरनि गेजेरावबो दिनै राजमिस्ट्रि ओंखारनाया थारैनो बाख्नायथाव। चिरांनि फारौ भुटान सिमना हाथिजार ओनसोलनि 3 नं सनापुर गामिनि श्रीमती जयमती ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो राजमिस्ट्रि मावना नखर संसार खुंबाय थानायखौ खौरां मोनना खौरां लाफैदों 30 नं सिदलि बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारीआ। बेबायदिनो खौरां लाफैनायजों लोगोसे सन्मान होनानै एमएलए जयन्त बसुमतारीआ गांसे आर'नाइ होनानै मान बावो आरो गोबां अनसुंथाइ नङाब्लाबो हानाय बायदि अनसुंथाइबो होबोयो आरो फारसेथिं श्रीमती जयमती ब्रह्मआ गावनि न'सिम फैनानै नायबिजिरफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासियो। बेजों लोगोसे एमएलए जयन्त बसुमतारीसिम माबा मोनसे हेफाजाब मोनगोन होनना आसा थाबाय होननानै फोरमायथिनानै होयो। समाज सिबियारि जिसु चुमफ्रामारि बिथाङा थांनाय बावैसो सिगां सोरखारनि आयेन बायदियै हाग्रा बिफानजों न' बां सिफायजाना होखारजानाय गं 8 नखरफोरनो माइरं तिरपाल राननानै होफैदों। समाज सिबियारि जिसु चुमफ्रामारि बिथाङा थांनाय बावैसो सिगां सरकारनि आयेन बायदि हाग्रा बिफानजों न' सिफायना होखारजानाय गं 8 नखरफोरनो माइरं तिरपाल राननानै होफैदों। बेजों लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों साफ्रोमबो मेलेमजिबि गोनां सुबुंफ्रा गैयै सुबुंफोरनो सहाय होनांगौ होनना बिथाङा खावलायदों। बाक्सा जिल्लानि फांख्रिकुसि गुदि फरायसालियाव गोग्गो लोंग्रा दैनि आंखाल। बाक्सा जिल्लानि सिगनासार गामिनि बर' बिजोंनि फांख्रिकुसि गुदि फरायसालिनि उन्दै फरायसाफ्रा जाम्फैनि दै लोंनांगौ जादों। गोग्गो लोंग्रा दैनि आंखालाव जाम्फैनि दैखौ गंसे गुदि फरायसालिनि उन्दै फरायसुलिफ्रा लोंनांगौ जानाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आथिखालाव सोरखारा सोरखारि फरायसालिफ्राव गोबां नांगौ बायदि खाबुफोरखौ खालामनायखौ होनायखौ नुनो मोन्दों, जेरै गोग्गो लोंग्रा दै, मोजां थाखो खथा, खिखरसालि, सानजौफुनि आदार बायदि बायदि। नाथाय बेनि उल्था सावगारि नुनो मोन्दों बाक्सानि गंसे गुदि फरायसालियाव। फरायसालिनि उन्दै फरायसुलिफ्रा जाम्फैनि मैला दैखौनो जेब्लायबो लोंनानै सोलोंथाइ लानांगौ जानायखौ नुनो मोन्दों। गुबुंले दै लोंनायनि थाखाय उन्दै फरायसाफ्रा गोबां देहायारि जेंनायाव भुगिनांदों।
बेनिखायनो बिटिआर खुंथाय आरो आसाम सोरखारनिसिम फांख्रि खुसि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जतिस बर'आ थाबैनो फरायसाफोरनो गोग्गो लोंग्रा दैनि आंखालखौ सुफुंना होनो खावलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्लायाव जनजाति सुबुंफोरखौ होख्रांनाय जाथायखौ ट्राइबेल संघ आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गसाइगाव जिल्ला ट्राइबेल संघनि खौरांगिरि मेल होख्रांजानाय सुबुंफोरनो सोरखार थाबैनो थानो थाखाय हा नांगौ होनना ट्राइबेल संघआ दाबि खालामदों। चिरां जिल्लानि रौनि खाथियाव माखासे जनजाति सुबुंफोरखौ होख्रांनाय जाथायखौ लानानै दिनै गसाइगाव जिल्ला ट्राइबेल संघआ मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। हाग्रा बिफाना मानि थाखाय होख्रांदों बेनि सोमोन्दै आरो बे होख्रांनायनि सोमोन्दै गसाइगाव जिल्ला दुलाराय बिटिआर ट्राइबेल संघनि कनभेनर निरन्जन ब्रह्म आरो लोगो मासिगिरि प्रेरणा लाहार बिथांमोना गोख्रों रावजों सोंखारदों सरकारखौ।